गोबाव सम भेन्सार फरायसालियाव फोरोंनानै दिनै आजिरा मोनबाय साब्रै फोरोंगिरिया। भेन्सार फरायसालियाव फोरोंबोनानै आजिरा लानांदों सानै गाहाय फोरोंगिरि आरो सानै लेङाइ फोरोंगिरिफोरा। नंगौ, चिरां जिल्लानि सिङाव थानाय दैमालु गोजौ फरायसालियाव गोबाव सम फोरोंगिरि महरै हाबा मावनानै दिनै आजिरा मोनबाय फोरोंगिरिफोरा। दैमालु गोजौ फरायसालिखौ 1994 मायथाइयाव आरो दैमालु गेजेर फरायसालिखौ 1986 मायथाइयाव गायसनदोंमोन। बे फरायसालिनिनो गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि दिनेन्द्र नार्जारी, गेजेर फरायसालिनि गायसनगिरि गाहाय फोरोंगिरि जनेन्द्र ब्रह्म आरो लोगो फोरोंगिरि नर्मदा लेम्बुजों लोगोसे देवेन्द्र बरगयारिया गोलाव सम फोरोंगिरिनि बिबान लाना हाबा मावदोंमोन। नाथाय सरखारनि नोजोरनिफ्राय अराय सम जानगाराव थानांदोंमोन। बेबादिनो दिनै साब्रै फोरोंगिरि बिथांमोनहा भेन्सारैनो आजिरा लानांबाय। दिनै बिथांमोननि आजिरा लानाय बुब्लियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर आरो बारग' फरायसाफोरा बिथांमोनखौ गोसो गोथारै मान बावनानै बिदाय होयो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म आरो इउपिपिएल युथ सेलनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे गोलाव समाव गोबां फरायसालिमाफोरा सरखारि महरै गनायथि मोनदों। नाथाय बे दैमालु गोजौ आरो गेजेर फरायसालिया सरखारजों नायसनजायैया थारैनो जोबोद दुखुनांथाव। दिनैनि दैमालु गोजौ फरायसालिनि खुंफुं आफाद, बे खुंफुं आफादा जोंखौसो मान होनानै थांखांनाय फरायसा एक्स स्टुडेन्ट फरायसुलि बिथांमोनहा जोंखौ एथ' गिदिर आयोजन खालामनानै जोंखौ बरायदों। बेवहाय आं गोसो गोरबोजों गोजोननायजों आं गाबनो ओंखारदों। मिजिंथियो बिथांमोननि नाजानाय मावफुंनानै होनायनि गेजेरजों जोंनि बे फरायसालिया गबलेट जायाखैबाबो जोंनि डिरेक्टर बिथाङा जोंजोंनो लोगोसे नुजाफैनायाव बिथांनिसिम खावलायनाय थाबाय। बिथाङा जाहाथे जोंनि बे फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनानै होयो, बेनि थाखाय आं बिथांनिसिम खावलायदों। आरो रोजा रोजा साबायखर होदों जोंनि फरायसा बिथांमोनहा जोंखौ जे मान सनमान होनानै जोंखौ जे एफा गिदिर आयजननि गेजेरजों बरायदों। बे बरायनायखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जोंनिनो फिसा हिसाबै जोंखौ बे ओनसोलनि गारजेन, सासे गोख्रों गारजेन हिसाबै मिजिंथिनानै जोंखौ जे अनसायनाय होदों, बेखौ आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों। बे गोलाव समाव गोबां फरायसालिफोरा गभर्नमेन्ट जालांदों, नाथाय नोंथांमोननि नैबे फरायसालिया दुखुथियायै बे सरकारनि नोजोराव गोग्लैयाखिसै। दा बेयाव दायनिगिरि हिसाबै सोरखौ बुंगोन सारा? बे बुब्लियाव आङो सरकारनि माखासे जोंबायदि बेक्ति जायफ्रानाखि फैसा एबा रांखावरिनि लालसा गोनां बेक्तिफोर दङ, बिथांमोनखौ सिदायै सोंखारियो। बिथांमोनहा जेखि जाया थाखा फैसानि मा होनो बेखौ खांगालाव लुगैनायाव माखासे जानथारनांगौ सार्टिफाइ जे जिनिसा जोंनो सापर्ट होयोमोन, जोंखौ रैखा होयोमोन, बेबायदि माखासे सार्टिफिकेटफोरखौ दोनखोमानायाव जोङो गोख्रों हिसाबै बे फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफ जानानै सोंखारियो। नामफोरखौ बुंनो थांनो नांला, जोंनि माखासे बर' बेक्तियानो बिथांमोनहा स्क्रुटिनि कमिटिनि मेम्बारशिप जानायाव सोरबाया क्लारिकेल जाय बिथांमोनहा
खेरानि साख्रि मावदों बै बिथांमोनहाबो माखासे डाइरेक्ट इनडाइरेक्ट थाखा फैसानि लबियाव जोंनि बे फरायसालिखौ एसे गाज्रि नोजोर लानानै जोंखौ बेबायदि गाज्रि थासारियाव खैफोदाव खोख्लैदों बेनि थाखाय दुखु नांनानै बिथांमोनखौ सोंखारिब्लाबो दा सोंखारिनानै उफाय गैला बिथाङा जा जोंखौ खस्थ' होबाय बियो अबंगसायासो मिथिसिगोन अबंगसानि खाथियाव बिनि दायखौ दोनहरथ'बाय आं सारा जे गायसनजेननायनिफ्राय गोलाव सम बेयाव फोरोंगिरि बा गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानानै मावबोबाय दा बेयाव नोंथांनि गोसोआव थानाय साबेसे एबा सोर स्टुडेन्टफोरा मा जानानै दं सार ओरैनो आंनि गोसोआव दा आंनि नुनायाव जोंनि खाथियावनो दा कंग्रे हाइ स्कुल दङ कंग्रे हाइ स्कुलाव सासे साइन्स डिपार्टमेन्टआव फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दङ दासिमबो बिथाङा बिएडबो लाबाय बावैसोनो हेडमास्टार जागोन आं बेखौ मिथिगौ बेनिफ्राय बे गामिनिनो सासे जोंनि खाथियावनो गंसे एमभि स्कुल दङ एमभि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जानानै दङ बिथाङाबो आरो माखासे उकिल जानानै दङ बिथांमोनखौबो वेलकाम खालामदों माखासे बेबायदिनो खेरानि मावनानै दङ बिथांमोनहा जे जोंनि अनसायनायाव जा एसे पाठदान बा फोरोंनायाव जोंनि फोरोंनायनि गेजेरजों बिथांमोनहा जे गिदिर गोलाव जाबाय बिथांमोनखौ बाख्नायदों आरो आङो अनसायदों जोंनि बड'लेण्डनि जानानै बिथांमोनहा बड'लेण्डनि खामानियाव जाहाथे मोजां रोखोमै मावो थाखा फैसानि सायाव जाहाथे लब जाया आं बेखौ आं फोरोंगिरि हिसाबै आंनि फरायसा हिसाबै बिथांमोनखौ खावलायदों सोरखारि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बुंनो थांला खिन्थु नोंथांमोना भेन्सार स्कुलाव फोरोंगिरि जानाय हिसाबै नोंथांनि जिउ खुंनाय बा फरायसालि सामलायनांगौ माबायदि जेंना भुगिबोनांगौ सार फरायसालि सालायबोनायाव बे 33 बोसोर बैसोआव गोबां रोखोमनि फरायसाफोरखौ बेंनायाव आंनि असे फिसानि समान हिसाबै एसे खेंख्रा खेंख्रि पाठदान खालामनायाव फोरोंनायाव जादोंमोनब्ला बिथांमोनखौ आं उफाय गैयैयाव माखासे बिथिङाव खरा जायाब्लाबो गाहाय फोरोंगिरिया जाया हिसाबै बिथांमोनखौ माजे समाय पानिशमेन्ट होबोदों खाथिरथाया जाहैबाय सोलोंसा हिसाबै रोंनांगौ बे पाठदाना मोजाङै थांनांगौ हिसाबै लेसन दाना मोजाङै फोरोंनांगौ हिसाबै गंसे फरायसालियाव गोबां रोखोमनि बाथ्रा लायै फरायसाफोर थायो बिसोरखौ जोङो गेबें लामायाव लाबोनो थाखाय पानिशमेन्टबो होबोनाय जादों फरायसा बिथांमोनहा बिनि थाखाय जाहाथे दुखु मोना गावसोर रोंनांगौ बेयाव रोंथारनांगौनि थाखाय फोरोंगिरि साफ्रोमबो जोङो दायित्व लायोब्ला बे दायित्व लायोब्लासो फरायसालिया नाम मोनो बे हिसाबैनो आं आंनि माखासे लेङाइ फोरोंगिरि बिथांमोनखौबो बुंनाय जायोमोन खबरदार एसे स्ट्रिक्ट जानांगौ क्लासाव कम्पाउन्डआव हाबनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो बिथिङावनो सोरबा फरायसाया खेलिमेलि जुदि आखु दिन्थिदोंब्ला बेखौ जों सिदायाव लाबोनांगौ होननानै आंबो बिथांमोनखौ फोरोंनाय जायोमोन बेनिफ्राय माखासे न'खर सालायनायावथ' जोबोद रोखोमैनो गेना गोरोन्थि लोगोसे बिया बारु जानानै फरायसाफोरखौ आंनि गथ'फोरखौ सानै गथ'फोरखौ फोरोंनायाव बिराद खस्थ'आथ' मोनबोदों नाथाय आङो एसे आबाद खेथि मावबोदों हिसाबै आफानिफ्राय 8 बिगा जा गायग्रा हा दंमोन बेवहायनो आं सम मोननायाव गायदों फोदों बेनिफ्राय बागान दंमोन गय बागान गैयाब्लाबो 10-12 बिगासो दंमोन आं बिजों गथ'फोरखौ फोरोंनो हादों सासे एमकम फोरोंनो हादों सासे बिए फोरोंनो हादों बेखिनि आं न'खर सालायबोदोंमोन आरो दिनैनि बे आंखौ सोंनायनि निउसटार नोंथांमोन जोबोद धन्यबाद नंगौ जोंनि जिबनाव बहुद दुखु खस्थ'नि स्ट्रागलजों जोङो फैबाय 1986 निफ्राय जोङो आं सेक्रेटारि जाजेननायाव ओरैबायदि मोनसे आं थांखि लादों बेनो फार्स्ट बेनो लास्ट बे मोनसे आंनि जिबनाव आंहा साननानै थाखादोंमोन
दा दिनै लास्ट पर्जायसिम फैनानै गेजेर ससेयाव मा जादों मा जायाखै बेथ' थांबाय आंनि लाइफआव मोजां साख्रि फैदोंमोन आं बेखौ लायाखै आङो बे दैमालुखौनो फोथांथारगोन होननानै समायखेरा लाखानाय बायदि जानानै आं दिनै बे पर्जायसिम फैदों दिनैनि दिनाव आंनि बे गोबाव समाव बिदाय जालांनाय फरायसाफ्रा दिनैनि थारिखआव फैनानै बरायफैदों बाहाय आंहा जोबोद साबायखर बेनिख्रुइ साबसिन आंहा जिबनाव मोनगोनखौ आं सानाखै दिनैनि दिना जोबोद अनलायनाय आरो माने बाख्नायनाय दिन जारिमिन सान बेखौनो आं बे गोलाव सम भेन्सार फरायसालियाव फोरोंनाय समाव नोंथांनि जे अनजालि बिसि अबजेक्सनफोर खालामदोंमोन नामा नोंथां? औ बेथ' जाखागोन स्वाभाबिक बे गोबाव माने आङो हाबा जायै सिगांनिफ्रायनो माने बाहाय खालामदोंमोन बिनिफ्राय उनाव बैसो जानाय लोगो लोगो बोथोरनि थिननायाव आङो हाबा जादों आंनि बिहाव बिखुनजोआ जोबोद गोरों आरो आंनि मिसेसनि फेमिलिफ्राबो जोबोद गिदिर दा बिथांमोना आंनो साख्रि होदोंबाबो आं लायाखै दा बाहाय मिसेसआ माने बियो गोजानावबो थांजानो बादोंमोन आरोखि साख्रिखौ बाहायनो मोनबाय बायले खोमा होननानै थादों दा बेहाय एखमबा ओरैबायदि माने दुखु मोनो एथ'ग्राब सेक्रिफाइस खालामबाय नोंसोर साख्रियानो जायाबा मा मावबावखो ओरैनो थादोना हाल मावदोना होनो बे समाव आं बुंदोंमोन मानो हाल मावनांगौ गोरों मानसियालाय जोङो बे स्कुलजों मोनजायाब्लाबो इसोरा जोंनो माबा मोनसे दान होखागोन बे दानजोंनो जों मोनजागोनब्रा नोङो आंबो बुङोमोन बेनिफ्राय बियो दुखु थाब्लाबो बियो उनाव गोजोनोमोन ओमफ्राय बियो सानखायो बेबो इडुकेटेड मानसिखाय माने इडुकेसनानो एसे माने जोंनि माने सम्पति बा इडुकेसनानो जोंनि मान सन्मान होननानै बेयो आंनि मेसेजआ सानोमोन गावहा जिबनाव दा साख्रि मोनबाय बे साख्रि मोननायनि जिबनाव बांसिन गोजोननाय थादों आंनि फिसाया मोनाब्लाबो बियो सेक्रिफाइस खालामथोंसै आंनो जाहोगोन होननानै आंनि मेसेजआ बुङो दा दुखुखौ बारा खामाखिसै आरोखि दा बेखिनि जिबना बेखिनियाव फैदों आरोखि गथ' गथाय सानना आंनि गथ' गथायखौनो मा होनबावनो बुंनोबो लाजियो थेवब्लाबो आं खिन्था जे आंहा सानै गथ' दंमोन माने सासे फिसाजो बे ओमफ्राय सासे फिसाला आं फिसाजोखौ MA पास खालामहोनानै बिलाइहरबाय आरो सासे दा रासियानिफ्राय डक्टर जानानै फैबाय दा इण्डियाआव मोनसे एग्जाम होगोन बेखिनि आरोखि दा माने फिसाला सासे फिसाजो सासे बे दा रासियानिफ्राय 6 बोसोर थानानै MBBS खौ कमप्लिट जानानै फैबाय दा दिल्लीयाव बेयो दङ एग्जाम होनो थाखाय MCI नि कुइसना भेन्सार फरायसालियाव फोरोंनानै दिनै भेन्सारैनो नोंथांमोना रिटायार जानो गोनां जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोनखौ बारग' फरायसा आरो नैबे सामलाय आफाद स्कुल सामलाय आफादा नोंथांमोनखौ बिदाय होनाय मोनसे हाबाफारि बेयाव खुंफुंदों माबायदि मोनदों फिलिंसआ जोबोद मोजां माने 38 इयार्स फरायदों थांदों खबराबो मोनलायलाय गोजाननि दा दिनै जे लास्ट अबस्थायाव मोनबाय खोब मोजां मोनदों आरोखि गोजोननाय मोनो माने दिनैनि बादि मोनसे मोजां माबा मोनाखै आरोखि रिटायारा जादोंबाबो मोनाखै आं 22 जादों खिन्थु दिनैनि बे दिना बयखौबो लेंहरनानै जों डिपु बाहायना मोनसे प्रग्राम बानायदों बेवहाय बिसोर नुजाफैनो हादों बिसोरखौ नुनानै आं मोजां मोनो आरो बे गोलाव समाव सुजुग अभिषेकआ माबायदिमोन फोरोंनायनि बेलायाव सोर आंनिया आंथ' इसोरनि अननायाव बेमार आजारावबो गोलैफेराखै थाखा फैसा मोनाब्लाबो बे दिगे आङो खुनु गाहायाव थायाखै जेसे हागौ आं एसे सार्भिस होदों माने आंनि जिबननि क्वालिटि आरो जिबननि माबायानो गोहोआनो बेल'खा जेसेबां हागौ एसेबां आङो बे 38 इयार्सखौ माबा खालायदों आरोखि नोंथांमोना जे गोलाव सम फोरोंनानै भेन्सारैनो रिटायार जाफैनो गोनां जाबाय नोंथांमोननि फरायसालि बा नोंथांमोननि जे सरकारि जानांगौ बे जाबोआसै नाथाय फैबाय थानाय समाव बे फरायसालिखौ सरकारि खालामनांगौनि थाखाय सरकारखौ मा खावलायगोन सरकाराथ' खालामथारनांगौ जों खावलायहरो आरोखि खालायनांगौ
खालायबाजि जोंनि जायो बे नङा बेहाय रायजो राजानि खारन जोंनि बे फिडार स्कुलफ्राव बिराद गाहायाव थानाय एल पि स्कुल दंमोन बे जायगानि गथ' गथायफ्रा गोदो खुनुरुखुम एल पि फरायबाय थाबाय गामि दरसे सानै साथाम गाहामल' हाइ स्कुल एम इ स्कुल फरायनाय दंमोन जों बेखौ हाग्रा बंग्रानि गेजेराव जे खालायनो हाबाय खालायनानै दिनै जोंनि सात्रफ्रा हाजार हाजार जाबाय आरो 38 इयार्सआव आरो बे एरियायावथ' दा मथा मथि घरे घरे मेट्रिक पास बिए पासआबो ओंखारगासिनो दं बेनो आरो जोंनि माबा देरगानांगौआ गिबियावनो दिनै दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिनि साब्रै रिटायार पारसन बिसोरखौ बिदाय होनाय बे फोरबो बेवहाय मिडिया पारसन नोंथांमोना बाहागो लाफैनो हानायनि थाखाय आं गिबियावनो खुंफुं आफादनिफ्राय साबायखर जासिबाय जे दिनैहाय दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिया 1986 मायथाइयाव दैमालु गेजेर फरायसालिया गायसनजादोंमोन आरो 1996 बे मायथाइयाव दैमालु गोजौ फरायसालिया गायसनजादों दा बेहाय जेनेखि गायसनगिरि आरो बेवहायनो हाबनानै फोरोंगिरि महरै मावनाय बे फोरोंगिरिफोरा दिनै रिटायार जाबाय दा बेनिनो फोरोंगिरि हिसाबै जनेन्द्र ब्रह्म बियो गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन दिनेन्द्र नार्जारी सार बियो एम इ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचारमोन आरो बियो फैयै फैनानै हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जाफैदों आरो बेवहायनो देवेन्द्र बरगयारी सार बे बिथाङा बे साराबो एम इ स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार मावबोदों आरो हाइ स्कुलावबो मोनसे समाव MIL आयदाखौ बियो फोरोंदों आरो MIL आयदाखौ जेब्ला बिथाङा फोरोङो दैमालु गोजौ फरायसालिनिफ्राय 2010 इं मायथाइयाव अल आसामनिनो गेजेराव बांसिन नाम्बार मोननाय मोनसे मार्क्स लाहोनो हानाय खालामहोनो हादों आरो बेहाय सासे जोंहा बायद' दंबावो नर्मदा लेम्बु बिथांखौबो जोङो दिनै मान बावदों मान बावनायजों लोगोसे जोंनि मोनसे दुखुनांथावा जाहैबाय जे दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालिया दासिमाव सरकारि नङा बे सरकारि नङै खारननि थाखायनो जोङो दिनै नैबे फेयारवेलनि प्रग्रामाव बा इक स्टुडेन्टआ जथायै मोनसे खुंनानै मान बावनाय बेवहाय जोङो दानि BTCनि बा BTRनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि मानगोनां जगदीश प्रसाद ब्रह्म सारखौ जोङो लेंहरदों आरो बे हाबाफारियावनो जोङो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौबो जों लेंहरदों दा बिथांमोनखौ लेंहरनानै जों दिनैनि मेलाव जोङो बिथांमोननि स्पिचनिफ्राय जों बुजिनो हाबाय जे फैबाय थानाय समाव गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टआ फरायसालि लायोब्ला दैमालु स्कुलाबो थांफागोन दैमालु स्कुलाबो प्रभिन्सियेलाइज जागोन बे खोथाखौ जोङो बे सारमोननिफ्राय खोनानो मोनबाय आरो बेखौ खोनानो मोननानै जोङो इक स्टुडेन्ट हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो जोंनि देरसिन गोजोननाय साब्रै जोंहा माने टिचार्सफोर दंमोन बिसोर अलरेडि रिटायार जाबाय आरो आनफर्चुनेट दा बेनो जाहैबाय जे एक्चुअलि बे फरायसालिया माने प्रभिन्सियेलाइजेसन जानायनि थाखाय बै समावनो आरो जे रिक्वायरमेन्ट्सफोर नांगौमोन बे एक्चुअलि दंजोबोमोन मा खारननि थाखाय जायाखै बेखौथ' जों दा बुंनो हाला बे 2021आवनो एक्चुअलि प्रभिन्सियेलाइजेसन जादों हयथ' निश्चय आं बेखौ दा बुंनो रोंला मानि थाखाय जायाखै आं सानो जे एबार जुदि प्रभिन्सियेलाइजेसन जुदि स्टेट गभर्नमेन्टआ खालामो रिलेटेड टु बर' एकर्ड 6.3 थ' डेफिनेटलि गोबां फरायसाफोरनो गावनि जा एसे रोंगौथि थानाय भगबान हमनाय नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 70991933841 एबा
7086047381 आव कल खालामनो हागोन।